हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय जोङो दिनै बे मोनसे बेलेग जायगायाव थांनो नागिरदों बुंनोनो रोंला मा बुंनांगौ नोंथांमोना नायलांबायल' था जों मायाव थांनो नागिरदों मानि थाखाय थांनो नागिरदों ना नों बुंदों मायाव थांनो नागिरदों बुं नोङो जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों मोसानो सोलोंनो अबेबा मिथिङाव मोसानांगौनो थांनो नांगौनो ओरैनो आरोना ओरैनो मोसानो टाइम पास माने जोंनि बे रायजोनि मानसिफोरखौ मोसानो थाखाय लेंहरदों नालाय ओरैनो सोलोंनो थांनो नागिरदों आरो रोङा मोसानोथ' रोंखाया ओरैनो नामनि आन्था ना नामनि आन्था ओरैनो आरो जाबा जाबाय जायाबा जाया मोसालाबायनोसै नै जों थांगासिनो नायलांबाय था नोंथांमोना जोब्बाय आबो उनाव बेलेग जायगायाव थांनो बायदि खालामलांदो जोङो जायगाफ्रा जि मोजांखाना खालामबो नों मानसिफोरखौ जेराव जोंनि सम नालाय नै फुख्रिया फुख्रियाव ना दंसोगारो मालाय सोरनिबा फुख्रि मिथिला आरो जों दा थांगासिनो नै जोंनि हाजोनि जायगाफोरखौ नायनो जि मोजां नुखायोना दा मेसेङाव बारा मोजां नुवा खिन्थु दैज्लाङाव बिराद मोजां नुयो आरो दैज्लां माने एप्रिल मास गोलैबानो बिराद मोजां नुयोना दा बारा मोजां नुवाखै माइरियासो सिगर जाय जाय माराम जानांगौ आंनिया खोनादों बर' हिनजावफोरबाथाय बिदिनो बारा मोजां साइज थाखाया बुहा बुहिसो थाखायो मोनसिगोन नै जोंना मोसानो फैनायफ्रा मानसिफ्रानो फैयाखै खोमा मानसि दंना गैया दाख्लै बैसागुआव बागुरुम्बा मोसादोंमोन ना जोङो बेखौनो एसे सोलोंनो फैदों आरो मा होनो गाबोनो स्कुलाव एलपि स्कुलाव बैखै एलपि स्कुलाव माबा मा दं मिटिं दङनो बेखौनो जों गामिनिफ्राय मोसानो लेंहरदों आरो जों जायाबाबो मोसाहैनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै बिस्रानावनो मोसानो सोलोंफैदों जों बिस्रानि मालिकनि नामा मा मिथिबायना लोगोफोर शाहरुख खान बावसो शाहरुख खान एक्टरनि नाम बलिउडनि एक्टरनि नाम बावसो नै शाहरुख खान एक्टरनि न' नैबे नै रावबो गैया मोसानो फैग्राफ्रानो रावबो गैया जोंल' बै नै शाहरुख खान एक्टरनि न'आ बियो माबा बे काजल एक्ट्रिस बे मादैनि नामा शाहरुख खान एक्टरनि मादै बिनि नामा काजल बोरो मोसाग्राफ्रालाय आया नोंसोर बुथुमना लाबाबा लाइमोना लेंहरनो हाया बिदिसो लाइमोना थांयो नोंसोर सोलोंग्रोबाय थाम जोङो न' थांनाय सिरा खाना नायनो आइ न' खानायनोसो थांसै जगरिया जानो होन्दोंमोन आरो मंगलबार बाथौ फुजा ओमफ्राय दा मोसानाय सोलोंनाया जागोन ना जाला आंसो सिगां खिथाव खि लानानै थाबाय थाग्रा इसोरो
रावबो सासेबो गैया नै दे मादैनाव साहाखौनो लोंथ'नोसै दा मोसानो सोलोंनो फैनाय मानसिफ्रानो फैथ'वाखै लोगोफोरा ओंखायनो नै मादैमोननि गय बागानाव ओरैनो बेरायगासिनो ओरैनो बेरायगासिनो नोंथांमोनाबो नायदो नै मालाय मादैमोननि गय बागाना ग्रोम ग्रोमथार ना ग्रोम ग्रोमथार ना नै बे मालिकनि बुरै काजल एक्ट्रिस खेबसे ग्रोम गय थाइसोदों मालाय सेमफ्रेम बागोन फिथाइयानो गैथारा किरकुटुराखौ थैजोबनानै दंफांफोरखौ दानफायजोब्बाय नामा बे मा दंफां फरेस्टआ डिस्टार्ब खालायगोन होननानै ओइ दिनैबो फैदोंमोन साल बिफां ना नै बायलाला फायखाना मानि खिथियामोन फायखानाखौ खिथायाखै र' गोजौ नै जोंनि हाजोआ नायदो लोगोफोर मा एसे मोजां नुयो नै ना समायना रमायना बेनो जोंनि गामि होनदो दंफां लाइफां सारि सारि गय खान्थालनि बारि सोमखोर मिथिंगाफोरि दे सल' खनदो मोजांहाय खनदो सल' खन गैया मोसाग्राफ्रानो रावबो सासेबो फैला नै मालाय थालिराबो गोलावथार दिन्दांदांनो मा थालिर बियो जाहाजि ना नारेंखल ओइ खान्थाल दंफाङा दानफायदों नामा खान्थाल दंफांखौ बैखौ माबा दंफां दाननायाव गोलैनो फाननानै माबादों रानफिनलांबाय फानहैबायबो ओमफ्राय थांना फैना हरसे न'आव थाबाय थानानै आरो मैया सानदुं सानसे न'आव हरसे मादैमोननि दैखरा दैया रानफिनबाय बिसिना मटर लगायाखैना मटर लगायदो जोंहा बेलेगावसो इयाव लगायाखै ओइ न' दाउगुरानि लामायाव लगायदो दानि मटरखौ बिदिनो लाबो पाइपजों बुंसोन दाना दैया बुरजाथारना मोजांथार मालाय मादैमोननि न'आ बिबार बागान गोजा नै जि मोजांखा मालाय लांफादोसो गालाङाखै गावसोरनिखौ ना दोनदों मा मिथियानाय मादैमोननि बिबार बागानखौनो देखायबाय थानोसै आं नोंथांमोननो नै बिखैबो दङ बियो मा बिबारा दा मेसेंना बिबारा गाज्रि जाजोब्बाय नै एल'भेरा जोंनि हाजोखौ एसे नायदो लोगोफोर ओइ दाउआ माबा जाबाय हनै सोरनिबा दाउ मादैमोना खान्थाला थायबाय नै मालाय खान्थाल दंफाङा गिदिरथार नै खान्थाल मोनजासिगोन नोंसोरनि खान्थाला गोथाव नंगौना नङा गोथाव नंगौना लांफैनांगोन र' बिराद मोजां बुस्थु बियो बेखौ नागिरबाबो मोना आङो फुलि लांनांगौ र' बिसोरनिफ्राय बेखौ बस'नानै मोजां गायनानै होफिनोबाना मोजां जागोन ओंखायनोथ' नै फार्स्ट टाइमाव जि मोजां जायो जों ओमफ्राय उनाव बोरायलांबा गाज्रि जालाङो नों गायफिनबाय थानांगौ बेखौ साबाय बुवा होमबा याव दामना फैनो ओरैबाय बांला ओरै आरो बिदि होनदों माबा खिन्थु थांखांदोंबाबो ओरै होनदों बायदिसिना बेदर सङै बायदिखौ राननांगोन जानोबाबो जानो हागोन जों दा जानायखौथ' नेबाथ' जायाना एसेल' नोंसोर इयाव जायाबाबो नोंसोर फैसा हरगोन नोंसोर मबा जा ओरै बुंलायलायदों नोंसोर थारबाय बांला लोंखागोनबो होनलायदों होनदां ओमफ्राय
थफायनि सेस्था खालामनोनो खादोयो थफाय नांगोन गैया जोंना नै मोसाग्राफ्रानो लयला लालासो जाजोब्बाय साब्रै साबा जाबाय जों दा जमा थांद' नाखानथ' मुलिकायाव थांदोनो आरो नोंखौसो सिन्था खालामबाय थादो इहासो माबा बेजाल खालामगोन ना मा होननानै आंहा जेबो भेजाल गैखाया हरबाय दङ ना आंहा गाबोन आरो मोजां सनिबारखाय नै मोसाग्राफ्रा फैबाय जोंना रोंनायबा इसोर सानैजों लावगे लावगे मोखाङाव दोननो हागोन जों माबाजों आंजों थागोन दे बैजों माबाजों मयनाजों आंजों मोखाङाव दे इ आरो हाइथुथु जाबाय नैजों समान जागोन दे हायथुआबो जेबो नङा दे उनाव थासिगोन र' नोंलाय मायाव थागोन लांबाय नों मायाव थागोन उनाव थागोन आङो नै लोगोफोर जों मोसानाय सोलोंनायखौ एसे नायदो जों मोसानो रोङा आरोना गावबा गाव स्टेप बानायनानैसो मोसादों रावबो फोरोंग्राबो गैया आरो जों मोसाफेराबो जोंखौ लिंहरनायखायसो जोङो अकस्मात सोलोंनाय जादों नोंथांमोना मिनिनाङा दे लोगोफोर जायाखै होननानै दे बिदिब्ला लोगोफोर लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव गुड नाइट मोसानायफ्रा हादोंना हायाखै दे बुंदो बारा हाद्राङाखैहाय जाथ'वाखै एसे एनै खम मादैयालाय गाबोनसो जागोन काजल एक्ट्रेसना जागोन ओंखायनोथ' नोंलाय जाबाय जाबाय गाबोननि खोन्थाया गासिबो एगारगोन नै आबैखौ एगार